आखैसो थांफिनबायसो इलाय हा नै धनिस्काया हाथाय मानजिदों दासो सिखारदों धनिस्काया हाथाय मानजिदों बिबैया सिखाव बुंदों खुसिया दाननो धनिस्का ओद बेखौ नाङालै बेखौ हर एसे बेखिनियावनो मोनहाय ओरैहाय ओइ बेन्दों खिनियावसोमोन ओइ बेन्दों मा फबबानोमोन नामाथाय उयो मामोनथाय अबेबा खिनियाव मुला बुंथारोमोन धनिस्का बुरजा देन्थाया थाइग्रा देन्थाया दैयाथ' इजों थांखायोमोन नागिरगासिनो नै हमग्रायानो गैला गावहानो गोलोमफ्रुजोब्बाय नै ना अमा गारा एसे हरनायलाय ओइ खिनियावसोमोन मुराया बिग्राय मोनखौनो माथो गैला आरो दाना हमग्राया गथ'निया जौबाय थाइगिर फिथाइ मोनबाय हो ayo salahnya belum lagi di ajaib enggak aku pilih mana bye bye selalu bye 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 sekarang juga toilet Bijing aku kono tigre. Ile lanjut. Bijing apa na pra? Bijing apa? Oi cinglo. Ilu beta. Oh di fuhur. Di. Aku sih. थांफिनबायसो इलाय हा गलांगोनबो दंबावो बेलेगथिं दंबावो बेलेग साइडथिं मोनबाय आरो ना मासे नै खुसियाखौ मासेया इथिं थास'बाय गरिसे बैनिया जि सेलसेलमोन मासे होथारदों नालाय Dhaniska Dhaniska ini bahaya dong Dhaniska mana bahaya saugriya nungguin nilai kusiya saugriya Oh my god. Masang kusiya zaufura bisa mari monkho. Hai. Salo kakrab-krab. Ayo nih, Mak. Kucing sih moजां जावनाय जायासै lah. Jि खारैयो आंखौ मा होनदों जि गोसा गाबज्रिहरबावो नाय ओमफ्राय गाहा बिहाव बिखुनजोनाव माबायदि नुखाय दैखौनो नै फोरानजोबस्राबाय नै फुख्रिनिखौ मानो रानहोजोबथारखो फुख्रिनि दैखौ माबैसे मोनखो मोननो देला हाग्रायानो मा
ना नागिरग्राया आरो बाजायाबो मुलि होनानै खेबसेनो फुथारजोबबासो मोनजागोनदां आयु माथो आग्रा गोजान नुवाखैनो बिदियाव ना मोनो साफाखौनो खालामनो मोनाखैबा रावआनो गैया रावबो गैयालाय फुख्रियाव साफा खालामग्रा रावबो गैया होनलायसिनो दा मासे मोनाखै बेसे गिदिर खिग'नो नागिरलायनाय हाग्रा साफा खालाम बिग्राय माबायो जेजों बांद्राय इदि सारलुं जाबाय थाबाथाय नाया दुखु मोननानै थैलाबायनो नागिरो ना बिग्राय आयै अबे सान्दुं गोसायाव ता ता होनबोदों नोंसोरो Dhaniska Dhaniska नै नंगौ ना माथो दंमारो बाय बाय खाथियावनो खाथियावनो दङ खारबो इस धनिस्काया इस धनिस्काया इस हाब्रु नांजानो गिलायबावोसो खुसिया जाग्रायानो जावनो रोंखाया सासेयासो होखायोमोन जावनाया र' सिरि थाना खेला जावनानै माबा सिखाव गारनांगौ जावनानैनो सिखा गालाङो आरो बियो बेखौनो सोरलांसै आंहासो बन दाननाया बावदों दा नोंहासो दाय जाबाय थागोनबाय ना Dhaniska सोरबा आं नों मावजि जादे बिग्राय मावजि नायग्रा ना ने Dhaniska ना ने ना ini dङ दै ओंखारबोलाय दै ओंखारदों एसे आयौ ini ना नांखादों नै जोंखौसो नुजोबदों Dhaniskaनि खर'आ नै बबे सायहाया ए सायहाया फुख्रियाव माबायदि नालाय बेनो साला उफायानो बारा गिदिर नङा माथो लादो होमबाबो मोननाय नङाना दा मोनगोन सोनाय हैफिन ओमफ्राय दा माबा सोना दोनैथ' ओमफ्राय दाहाय हगारफिननो हागोन जोबसालाबो Dhaniska enggak Dhaniska touch ayay nana nakiring nana nalai nai nana नै नाना आइ नै बाबाया दैखौनो फोरानजोब्बाय नै नालाय ओइ ना फिसा फिसा माखाया हनै गावस्रा ओमफ्राय दे माबार हम गिदिर Dhaniskaया बिबैजों बाजालायथारदों नै र' सान्दुं गोसाथारहाय लानजा ओंखारदों आइ बिमा
हाबलांबाय हाबलांबाय र' एसे मोनदांदां एसे मोनदांदों मोजांसो मोनथारबाय गन मोननानै बाबा Dhaniska र' बिथिं गाग्लिबाय थाना नोङो खाथियाव थांनाङा र' खाथियाव थांनाङा ओंखारनायखौल' नाय बिदिनो जावनो लुगैयो आरोना इयो बेयावनो बोरैबा बबेबा दं सानखादोंमोन आं माबाखौ सिगां हाबाब ओइस नै मानै जाबायानोसै ओइ सेरावबो मुरा दङ इयावबो दं दा इयावबो मोनोमोन